Tini Jirene Mono or to stand bono or on edisi somoni bono bono lam or edisi lampra mo Thai kai lelamani Thai mana Jirania Tini 48 actually tomo Kokborok recognition day Kokborok day animation 1967 साल इसिबे तिप्रा हास्तेओ दफाना हामजांनाय रक चबा खलाय फायगोन यागुलो आमलनि आजरानि तिप्रा सरकार तिनिनि हाय सालनो बर बासिना हारका जे तिनिनि सालनो बरक सिरि कक बरक मानि कक ग्रु ओ कक बरक नो बरक स्टेटनि हास्तेनि राज्यनि भाषा हनै बरक रिकगनाइजेशन रेखा मारे गसिन हारका ओ सालनो बरम रइनो जों तिनि अर विशेष kai टिटि एडिसि हापांबाय जुगालिजाक कायसा नायथाथक जों कायसा अर पान्डा रेलि खायना थांदंगो तिनि अर चिनि जत अर चिनि बरमनां पिउरो क्रमयक कगक ताइ चिनि प्रिन्सिपाल चिनि खुम्पु एकाडेमिनि ताव चिनि एमडिसि रक खायसबाय दंगो अमाहाय खायनो जों तिनि अर सिमि हिमै थांगै जों तरक जों खुम्पुय तिखायो खुमुलुं तिखायो जों नवायाव थांगै तिनि चिनि जे पान्डा जों तावनि बागै तिनि अ पान्डाना जों संजा जाखा आबना जों सेरै एबं नायथक खालायो जों सालायनाय अर कायसा खादुमानि बेलायखानो मा नंनो मा सासिनाय तिनि नाय सालो आगरतला थायो गोबां मा जागायावनो चिनि सिखला रक विशेष कर स्टूडेंट रक त्रिपुरा हास्टेनि जे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन विशेष कर टीएसएफ टीआईएसएफ नि गोबां मानसिनि सेंग्रा रनो स्टेट गवर्नमेंट रमजाखा टाउन बागै रमजाखा माने तिनिनि हाय सालो अ राज्यनि खरकसा विधानसभानि आदं बरमनां रामपद जमातिया जेबो कक्साका डायरेक्टली ककबरक रोमान स्क्रिप्ट नैमानया ककबरक बांला स्क्रिप्ट सिंनाय आबनो कितिङैनो चिनि आगरतलाव जों खादुमानि फनुका आबनि लगे लगे चिनि सेंग्रा नम्बर रमखा आबो बेलागरा हामिया नों मालिगिया नों रामपद जमाति आं रवीन्द्र देवबर्मा मालिगिया नों दा अरक रोमान स्क्रिप्ट नाय नों दा अरक गनो बांला मिडियाम नाय नों दा देवनागरि नायबा जों तामनाय सिङाव समा सानाय अर दुइ तो तीनटा भाषा कमिसन खा समाचरण त्रिपुरा भाषा कमिसन कुमुद कुंद्र चौधरी भाषा कमिसन पाइथागो पवित्र सरकार भाषा कमिसन और 99% चिन बरक जेखाने रोमान स्क्रिप्ट नाय दङ नों अ जागा अमाहायकाय हुसकानि मल कक सानाय साबो नों साबो मुख्यमंत्री अर निन हरबाय न खायदिनि सानाय नों दा सोंनो दागिना नां बनि बागै चिनि सभा चलिनाय अमाहायकानो जों तिनि बरम रवै अ कक बरक सालनो जों गोथार हिसाबै जों गसिबै जों तिनि अर हिमबत हिमलायनाय हामबाय Academy, Yacht Academy, Montfort, HS School. Since 1979, today we are observing 48 Borok Day recognition by the government of Tripura. Throughout the state of Tripura,
We are observing this in every schools and colleges and universities and in government offices. Kong Borok Recognition Day. Kong Borok is our mother tongue, and every tongue should be allowed to flourish. Recognize our demand on this very day. Thank you. Cho tôi của nó bởi này xin này của nó cho bạn này bắt đây cho nóผ่าน box này bắt đây